हाय लोगोफोर, जों दायो बेंगानो थांनो नागिरदों टांकी बुस्तियाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। दायो जोङो बेंगानो थांगासिनो टांकी बुस्तियाव। Hai, जों दे टांकी बुस्तियाव बेंगानो थांगासिनो, दाबो मोनाखै नै। नै आरो जोङो बारलायलांबाय सुक्लाय दैमा, दासो सुक्लाय दैमा मोनदों आरो दंबावोसो। नांथालायबाय लोगोफोर, जोंना गारियानो अट' गारियानो उपाय गैया, थाबायनानै बेसेबां गोजाननि थाबायनानै लोगोफोर, उपाय गैया हाबानि थाखायनो। ओइ नांथालायबाय आरो जोंना गारियानो। नारलायनांसिगोन आरो जोंना गारिखौ नारलायनांसिगोन नै ला नांथाबायावनो। नांथादों गारिया जोंनिनो नांथादों। नाय लोगोफोर, जोंनानो गारिखौ नारगासिनो दं। मेंजोब्बाय लोगोफोर, पाहार खाथिं बोबाय। थाबायगासिनो नै लोगोफोरा, उपाय गैया। नांथालायबाय आरोबाव खेबसे लोगोफोर, नै गारिया जोंना। गारियानो नांथाबाय थायो जोंना नै। हेल' हेल' पैसा नाय जुदि गारि हेल'।